आदा? नों आंनि बिनानाव, आं नोंनि बिदा। नों आंनि खोथाखौ मानिनांगौ। नों बिखौ नागारनांगौ। नाथाय मानो आदा? मानोनि फिननायखौ आं दिनै होआ। जायखिजाया बुंदों, नों बिखौ नागारनांगौ। बिक्रमजों आरो आंजों गोबां बिजनेसआव खौसे दंमोनब्ला गोबां जाहोननि थाखाय बेजों आंजों जिबौ आरो एम्बु आं नोंखौ दिनै बेयाव लाबोनानै आं नोंखौ बुङो, बिक्रमनिफ्राय नों जानो हानांगौ। आदा थांसथु न'आव थांसथु बिसोरो जि गाज्रि। बिसोरो? औ आदा, बिसोरो बेरियानि जोबोर फाल्थु सेंग्राफोर। बिसोरो? औ आदा। मा गिदों? औ आदा। नों दा जाबाय इन्टारनेसनेल दं, बिसोर जाबाय लकेल दं। जोंनि गेंफ्रा थाइलेण्ड, दुबाइ, म्यानमार। बिसोरखौनो गिदों? र' बिदिब्ला नों थाथ'। आदा बबाव थांनो? वाव बिउटिफुल, बेसेबां महर गोसा सिख्ला। बेसे समायना, बयफ्रेन्डफोरखौ गारना आंजों फै। हाय जारौ। हो? आदा। हाय। साला नोंसोर ओरै बदमायसानो गोबां जोहोलाव सिख्लाफोरखौ बदनाम खालामबाय आरो हारिनि मान सनमान जाग्रा। आदा आदा बेखौ जेबो दाखालामसै। नोंखौ दिनै कनस्टेबल बाबैया सेकेन्ड टाइम नुबावब्ला जगोन बेटा। आखल आखुखौ मोजां सोलों, मिथिबाय? साला थांसै।